जिखिनि थांना थानायाव जुजिनांगौ संग्राम खालामनांगौ बिथांनि न'खराव जेबायदि मोनसे थासारिमोन बै थासारिनिफ्राय फैयै सासे मोजां फरायसा हिसाबै बिथाङा गावखौ गायसननायनि गेजेरजों गासैबो फरायनांगौ फर्मेल इडुकेसनखौ कमप्लिट खालामखांनायनि उनाव बर' हारिनि थाखाय माहारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि माहारियारि आफाद आरो फरायसा आफादनि बिबान लानानै 1986 मायथाइनि बै समाव बिथाङा आफादगिरि हिसाबै बिबान लानायनि उनाव 1987 मायथाइनि मार्चनिफ्राय आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय बेयो अकल रायजो दानायनिल' सिमां नङा बर' माहारिपादखौ बुहुमनि बिखायाव गायसननाय बर' हारिखौ 30% गोसोजों मेलेमजों देहाजों गासैबो बिथिंजों बिखा बिख्लोब अनसायनानै हारिनि थाखाय मावलांनो होननानै बिथाङा जुजिदोंमोन आरो बे सोमावसारनायाव गासै बुहुमनि मानसिफ्रा खौसे लोगो बाहागो लादों। बड'फानि जायफोर बड' स्ल'गानफोर दङ बड' शब्द लिरनाय आरो बर'फ्रा माबोरै खौसे जागोन बिनिबो माखासे लामा दिन्थिनानै गालांदों जे जोङो जुदि खौसे जानांगौब्ला सोमावसारनायनि गेजेरजों खौसे जागोन इउनिटि थ्रु स्ट्रागल आरो बे जायफोर बानबुंथायफोर दङ जायफोर पपुलार आरो गोसोआव नांथाव जायफोर बानबुंथाय बिथांनि बाथ्राफोर दङ बिथाङा थुनलाइखौ लानानै जोंनि हा हुखौ लानानै जोंनि जारिमिनखौ लानानै जोंनि रावखौ लानानै बर' माहारिखौ सोरबिथिंखौ आबहावाखौ लानानै जायफोर बाथ्राखौ बुंनानै गालांदों गोदान जोलैया बेखौ मिथिनांगौनि गोनांथि दङ होननानै आं सानो। दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनाव बर' माहारिनि थांना थानायनि जारिमिनाव बड'फाया जि गोदान मोनसे रेनेसां जाखांनायखौ लाबोबाय बिनि गेजेरजों दिनै जोङो बे मोनसे समायना जोंनि जि बड'लेण्ड मोनसे समाव बिएसि मोनसे समाव बिटिसि आरो दिनै बिटिआर बे मोनथाम गोरोबथाखौ सफैनो हानायनि मोनसे थासारिखौ जों मोननो हानाय आरो दिनै बड'फाया बर' हारियाव जुदि जोनोम जायामोनब्ला बर' हारिनि बिफा महरै जों बिथांखौ जुदि रिकगनिसन होआमोनब्ला जोङो दिनै थांना थानो थाखाय प्रेरणा मोननाय नङामोन थांना थानो थाखाय जों थुलुंगा मोननाय नङामोन आरो बेखायनो आङो महात्मा गान्धीनि बाथ्राखौ बुंदों जाय महात्मा गान्धीया भारत हादरनि थाखाय थांना थानायनि मोनसे जिउ बायदि जाबाय थांना थानायनि मोनसे इन्सपिरेसन बायदि जाबाय बुहुमनि डाउन टु डेम जायफोरा माने साप्रेस्ड अप्रेस्ड जायफोरा माने गोग्लैसोनानै दङ बिथांमोननि थाखाय महात्मा गान्धीया सासे आदर्श बड'फायाबो बर' हारिनि थाखाय सासे आदर्श थांना थानायनि आदर्श बर' हारि दानायनि आदर्श माहारिबादनि आदर्श आरो बेयो अकल बर' हारिनि थाखायल' नङामोन गासै सा सानजा भारताव थानाय बर' हारि माने बर'जों लोगोसे गोग्लैसोनाय हारि माहारिनि इन्सपिरेसननि मोनसे बेयो जानायनि मोनसे नेरसोन आं बेखायनो दिनैनि बे दुब्लियाव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि जि मोन्थोर दङ बर' माहारिखौ मास्टार रेस दानाय बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानाय आरो गेरेमसा माहारि जानांगौब्ला बिनि डेफिनेसना मा जागोन आरो बे डेफिनेसननि गेजेरजों बर' माहारिखौ गासै बिथिङाव राजखान्थियारि अधिकारखौ जोङो गावनि कन्ट्रलाव लाबोनानै जोंनि खुंथायनि बेबस्थाखौ जोंनि डिजिटेल इन्टारनेसननि जोंहा एसोसिएसन दङमोन बेखौ लाखिनायनि गेजेरजों सोलोंथाइ रांखान्थि समाज बेबस्था गासै थासारिखौ गोरा खालामनानै थांना थानायनि थाखाय जोङो दिनै आबाद मावगासिनो दङ बेनिखायनो मानगोनां रायजो राजाफोर मानगोनां आलासि बिथांमोन दिनैनि साना जोंनि थाखाय माब्लाबाबो बावगारनो हायै मोनसे सान आरो बे साना बर' हारिनि जारिमिनाव सनानि हांखोजों लिरनानै दोनजागोन आङो गोलाव बाथ्रा बुङालासेनो सरकारि भाबै माखासे हाबाफारिफोर मावनो गोनां बिदिबो दंबावो आरो बे थावनिखौ समायना रमायना साबना हामना खालामनो थाखाय दिनै गोबां खामानि मावनो गोनां दङ दिनै नोंथांमोना मिथिगौ बेयाव प्राय 18टा अट'नमास काउन्सिल डिस्ट्रिक्ट काउन्सिल बिलेजफ्रा दिनै बाहागो लाफैनो नायफैदों आरो दिनै बे सानखौ फरायसा सान हिसाबै सरकारि भाबै स्वीकृति होनायनि जि बाथ्रा जोङो बिटिआर सरकारखौ जों लाइजाम लिरदों आरो सरकारि भाबै दिनैनि सानखौ
गासैबो इन्स्टिट्यूशन स्कूल कलेज यूनिवर्सिटी बा एकाडेमिक आरो अफिसियेल इन्स्टिट्यूशनाव फालिनांगौनि थाखाय सरकारा दिनै बिथोन होदों। बेखिनियावनो बे जोबनानै थांनाय नङा। जों आसाम सरकारखौ गोलाव समनिफ्राय दाबि होदों जे दिनैनि सानखौ आजिर दिनखौ असम सरकारे ছাত্র দিবস বা স্টুডেন্ট ডে হিসাবে পালন করার কারণে একটা সরকারি নির্দেশ জারি কৰিব লাগে আৰু চৰকাৰীভাৱে স্বীকৃতি দিব লাগে বুলি আমি লিখিত ছাত্ৰসকলৰ পৰা দীঘলীয়া সময়ৰ পৰা অসমৰ সেই সময়ৰ মুখ্যমন্ত্ৰী আৰু আজিৰ মুখ্যমন্ত্ৰী আমি সকলোকে প্ৰস্তাৱ আমি তেখেতসকলক আমি প্ৰেৰণ কৰিছোঁ। কেইবাবাৰো আলোচনা বিবেচনা চলি আছে আৰু এই চৰকাৰখনে আমাক আশ্বাস দিছে যে আমি ইয়াৰ ওপৰত বিবেচনা আমি কৰি আছোঁ, আমি সিদ্ধান্ত লৈ আছোঁ। আমি আশাবাদী যে অসম চৰকাৰৰ বৰ্তমানৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত অধ্যাপক উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ যি এটা আদৰ্শৰ এটা প্ৰতীক, জাতীয় চেতনা আৰু জাতীয় অস্তিত্বক লৈ জাতীয় মৰ্যাদাক লৈ জীয়াই থকাৰ এটা প্ৰতীক আৰু বড়ো জাতিক বিশ্ব দৰবাৰত প্ৰতিষ্ঠা কৰিবৰ কাৰণে বা আন অন্য জাতি জনগোষ্ঠীৰ যিবিলাক পিছ পৰি আছে তেখেতসকলক আত্মমৰ্যাদা আত্মপ্ৰতিষ্ঠাৰ কাৰণে যিখিনি তেওঁ কাম কৰি থৈ গ'ল, যিখিনি অনুপ্ৰেৰণা দি থৈ গ'ল, সেই মহান ব্যক্তিজনক আজি মহাপুৰুষ শ্ৰীমন্ত শংকৰদেৱক অসমৰ সকলোৱে তেওঁ স্মৰণ কৰে, সকলোৱে তেওঁক শ্ৰদ্ধা কৰে আৰু তেনেকুৱা বহুত ব্যক্তি আছে অসমত মহাপুৰুষ যিবিলাকক আমি সদায় মনত স্মৰণ কৰোঁ, আমি শ্ৰদ্ধা কৰোঁ। তো অধ্যাপক উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম মহাপুৰুষৰ ই মানে অকণো কম নহয়। তো ইয়াৰ কাৰণে মই অসম চৰকাৰক আহ্বান জনাব বিচাৰিছোঁ যে আহি থকা দিনত অনাগত দিনত অসম চৰকাৰে আজিৰ এই দিনটো সমগ্ৰ অসমত জাতি উদযাপন কৰিব পৰাকৈ কোনো স্কুল কলেজ বিদ্যালয় ইউনিভাৰ্চিটি বন্ধ নিদিয়াকৈ, কোনো অফিচ কোৰ্ট কাছাৰী বন্ধ নিদিয়াকৈ যাতে অধ্যাপক উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মক অসমৰ এজন মহান ব্যক্তি হিচাপে, এজন মহাপুৰুষ হিচাপে আমি যাতে শ্ৰদ্ধা কৰিব পাৰোঁ, স্মৰণ কৰিব পাৰোঁ আৰু আমি তাৰ পৰা অনুপ্ৰেৰণা পাব পাৰোঁ, তাৰ কাৰণে অসম চৰকাৰে এই ছাত্ৰ দিৱস বা আজিৰ দিনটো স্বীকৃতি দিয়াৰ কাৰণে তেখেতসকলে যিখিনি পদক্ষেপ ল'ব লাগে চৰকাৰখনে পদক্ষেপ লোৱাৰ দায়িত্ব গ্ৰহণ কৰিব লাগে আৰু এইটো আমি দাবী জনাইছোঁ। आं गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै। जोंनि गोबां हमारे अलग अलग राज्यों से जो डिस्ट्रिक्ट काउंसिल से ऑटोनोमस काउंसिल से आए हुए मेहमान जो जुटुमा 2.0 यहाँ 3 दिन से चल रहा है, मेरा उम्मीद है कि आज के इस हमारा जो इंस्पिरेशन का एक सेंटर है, बड़ो जाति का जो पिता है अध्यापक उपेंद्रनाथ ब्रह्म, आप लोग ये स्टूडेंट डे के ऑब्जर्वेशन का जो आज का दिन का जो एक महत्वपूर्ण है, आप लोग यहाँ हमारे साथ एक साथ रहा, तो उम्मीद है आगे भी आप लोग एक साथ ये काउंसिल को लेके जाएंगे या हमारा जो भी हमारे अपना अपना जाति जनगोष्ठी का जो भी लीडर है, जो भी हमारे जाति को प्रतिष्ठा करने के लिए काम किया है, वो सारे लोगों को हम एक साथ स्मरण करेंगे, एक साथ हम उन लोगों को श्रद्धांजलि देंगे और आगे अध्यापक उपेंद्रनाथ ब्रह्म को अपने अपने काउंसिल के जितना भी यहाँ आए हुए हैं उस जगह पे हम कैसे ले जा सकते हैं, क्योंकि अध्यापक उपेंद्रनाथ ब्रह्म सिर्फ बड़ो जाति का लीडर नहीं थे, तो वो जो डाउन स्टूडेंट कम्युनिटी है, जो कम्युनिटी हमेशा सप्रेस रहा है, वो अलग अलग एरिया में जितना उसको अधिकार मिलना चाहिए था वो मिल नहीं रहा था। तो भारत के संविधान में वो जो लिखा है वो संविधान का जो अधिकार है हम सभी को मिलना चाहिए और जाति के हिसाब से हमको जितना अधिकार मिलना चाहिए, हमको जीने के लिए जितना हमारा फंडामेंटल राइट्स है उसको हमको मिलके वो हम आगे लेके जाना चाहिए। तो ये सारा जो चीज़ है, सारा जो बात है, तो मोडोफा को अपना अपना काउंसिल में आप लोग लेके जाएंगे। उसका जितना भी जाति और समाज की तरफ से जितना भी उनका काम था, जो उनका महान उद्देश्य था, वो सारा जो काम उनका जो आइडियोलॉजी है, जो प्रिंसिपल है, अपना अपना काउंसिल में आप लोग लेके जाएंगे। और आज का दिन जो स्टूडेंट डे है, जो 18 काउंसिल का जो प्रतिनिधि आज यहाँ मौजूद है,
आप लोग आज के दिन को आप लोग भी हमारे साथ एक साथ स्टूडेंट डे आने वाले साल में 2023 में या आने वाले साल में जो ये दिन आएगा, ये 31 मार्च दिन का जो आएगा, आप लोग इस दिन को अपना अपना काउंसिल में सरकारी तरफ से या बेसरकारी तरफ से भी आप लोग इसको ऑब्जर्व करेंगे। हमारा ये उम्मीद है, हमारा ये आप लोगों से अपील है। तो हम एक साथ चलना चाहिए, एक साथ चलेंगे। यही मोटोफा का एक वो उसका एक बड़ा महान एक उद्देश्य था कि लेट एंड लिव, जीने दो और हम सब एक साथ जीना चाहिए। So ini kan lebih pada mahal di susah di susah. Kalau lompat sama masuk, kalau ni hamba pada berdua, bodoh pani jikini mahari patku lalani, mahari ni tak ada hamba mau ramai, semua itu kuzer kalang, Islami kalang, ada bodoh pelaku, bisoni guru mana platform bisoni guru dorbaran, lana tanggung ni tak ada, keluarai guru perisa pada. Si level से हवा माउंगो, जिसवान हवा माउंगो, माहरी निर्माण नि सेवानि थाखाय बे गासैबो बिथिंनि हाबाफारिफोरखौ मावलांनायाव जों मालाबाबो खम खालामनाय नङा आरो बिनि थाखाय जोंनि जायफोर सिनियर दैदेनगिरि बिबानगिरि मावथि बिथांमोन दङ, बिथांमोना जोंनो बोसोन होनांगोन, जोंनो सुबुरुन होनांगोन। जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बड'फाया बर' हारिनि बिफा बे मोनसे सोदोबखौल' बुंनानै मिथिनानै बुजिनानै थानायजों बर' हारिया महान जानाय नङा, बर' हारिया गेदेमा हारि जानाय नङा। बड'फाया 4 बोसोरनि संग्रामनि जारिमिनाव बबे जायगायाव दावबायदोंमोन, मा बाथ्रा बुंहैदोंमोन, बेसेबां मोबिलाइज खालामदोंमोन, सोरजों रायलायहैदोंमोन आरो मा उद्देश्य लानानै बिथाङा 4 बोसोरावनो बर' हारियाव मोनसे रिभलिउसन बिप्लब रेनेसाखौ लाबोदोंमोन। बे गासैबो बाथ्राफोरखौ जोङो फिट गिदिरै नायबिजिरनांगोन आरो उपलब्धि खालामनांगोन, जोङो मोनदांनो हानांगोन। होमबासो बड'फानि गुबै बिनि आदर्श बे आदर्शखौ साननानै बर' माहारिखौ जों दानो हागोन। दा बेखायनो बेयाव बिटिआर काउन्सिलनि जायफोर एमफोर दंफैयो, बिबानगिरिफोर दंफैयो, सरकार हिसाबै बे बिबान दङ आरो जोङो आफाद हिसाबै जिखिनि जोंहा गासै माने इनस्टिटिउसनफोर थाबाय, जोंहा बयबो रल दङ। बेखिनि बाथ्राफोरखौ बुंनानै साफ्रोमनिसिमबो फिन खेबसेबाव दिनैनि फरायसा साननि आङो साबायखर बावबाय आरो खुलुमनायखौ जासिनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ फोजोबबाय। गोजोन्थों, थेंक इउ, धन्यबाद।